बै बे नुहुरनाय बुरिया नैबे सैमा जानाय ओंखामा ना नैबे एकदमबारे थाम्फै बालायनाय ओंखाम बेखौ जाबाय आं नुनानै बोरैबा मोनबाय दानि बावैसो थांनाय समाव आरोना थ' आं मा बुंनो नङा होमबा आंनाव बेसेबां गोहो गैया स' मा खालामबाय आङो बिनि जानायखौ नुनानै आङो थांनानै आं नैबे बुस्थुखौ लाबोदों आरोना दायो आं बेखौ आखाइ सुनो मा थोरसि लथा बेयाव सुनो थांदों मानसिया बेयावनो थायो दा नै सिगां बेयाव थायोमोन बाट गासिबो नै बेखौ मा खालामबाय बन्द' खालामजोब्बाय नै फेनसिं माबा होजोब्बाय नै वाल खालामजोबनाय जासिगोन दोथाबजोब्बाय नै बेखौ बाउन्डारिबो दोथाबजोब्बाय दा बेयाव थानो जायगाथ' गैखाया नैयाव थायो बियो बेयाव थायो बाट संनाय मानायफ्रा बैयाव सङोमोन आरोना बैयाव सङोमोन दा एबार हाला इयो दा इयाव मानसिया दंखल दं थिंखल होनो ना दंखल ओइ नै स' बेयावहाय बियो गावनि बासनखौ सुगासिनो आरो आं नेगासिनो दं बेखौ माने दानि फैनानै आरोना बेयावहाय नै सैमानोबो होलांबावबाय बियो मिथिबायना गावनि जानाय आदारखौनो बाट ओरैबायदि गेसाव आरोना बोरैबा मोनगोन आरोना मिथिबायना एबार मानसिया फैसिगोन नै बिनि संग्राया बेयाव जायगायावनो नै अराव बेयावनो बिनिफ्राय फैबाय आरो बेयाव लाबोसिनो बियो दिनैसो दोथाबदों नै बेखौबो नै दोथाबगासिनो दङ बेसारा बे दोथाबखांनायनि उनावथ' हाबनो मोनगोन ना मोनला बेखौ मिथिला आरोना अबाव थांनो नागिरदोंथाय इयो मायाव लुदों इयो मा लुदों इयो बेयाव लुबाय बेखौ मा खालामगोन बेखौ जाफिनगोन जाया मा खालामगोन बेखौनो नोङो बेखौ फोरानना जाफिनगोन हा फोरानना जाफिनगोन नामा रावबो ओंखाम होआ नोंनो दा नों बे एफा लेथ्रा बुस्थुखौ फोराननानै सुनानै आरो बेखौ माला जागोन नों बेखौ हा Oh my god संनाया नैयावनो सङो ना नोङो दाथ' एबार बेयावहाय आरो दोथाबबाय हाबनो मोनबावगोन नोङो हाबनो मोनबावगोन बे सिङावहाय हाबनो होगोननो बेयाव दोथाबनाय बहा हाबनो मोनगोन नै आं नोंनो जाग्रा बुस्थु लाबोदों बेयाव नंगौ दै बे थाव बे नों खर'आव माबानो थाखाय फुननो थाखाय औ थाव नालेंखर माने थाव बे साबोन आगदाथिं औ नैबे साबोन ओमफ्राय नैबे बेयाव बिस्कुट दङ जाग्रानि बेयावनो उन्दुयोना नोङो आंखौ सिनायदों दाख्लैबोथ' होफैबायदोंमोन आङो सिनायदों दा आंखौ सिनायगोन ना सिनायाखै सिनायदों दा दाख्लैबोथ' होफैदोंमोन आं नोंनो बे बुरिया बेयाव थायो ओमफ्राय आं दाख्लै होफैखांबाय खेबब्रैसो जाबाय आं दाजों खेबब्रै जाबाय आं होफैनाया दानि बावै आङो नायबाय बिराद लेथ्रा सिगाङावबो आं मिथिखादों बाट अब्लाबो बै समावहाय आङो संनायखौ नुदोंमोन ओमफ्राय सङै जायो माइरं हरो बिदि कालेक्सन हरो खोमा दां बिदि सानदोंमोन बाट दिनै नुबाय ओमफ्राय आरोबाव ओंखामखौनो जाखांनानै माखासे ओंखामखौ सैमानो होबाय आरो माखासेखौ बियो दैयाव थांनानै सुस्र'हैबाय ओमफ्राय बेखौ आरो फोराननानै बेखौ जाबावगोन बियो माने संनानै जाबावगोन जाहैदों बियो मिथिबायना बिराद माने दुखुथिया बे माने बुजिजोबो बाथ्रा आंबो ओंखामनि थाखायनो नैबे आंनि ओंखाम बियो आं टिफिनखौ अर्डार खालामदों नालाय आं बेखौबो लाबोदों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं सानबाय एबार माबा मोनसे प्लानिं आंबोथ' इसेबां माबा नङा नालाय बाट बोरैबा बिदि नुबा बर' हारिनि गेजेरावहाय जुदि सोरबा बिदि बायदि दङब्ला बाट मानसिया एसेबां जाम्बिबो नंद्राया बियो मिथिबायना मानि थाखायथो बिदि जादों मिथिला आरोना स' माने आं जानाया मासाव 2000 ना 1500 होनांगौ आरोना आंबो बिनि थाखाय खेबसे बोथिसेखौ खालामना होनोसै नामा सानबाय आङो माने दा फैसा बोथिसे खालामना होगोन जि हायो आरोना एबार आंबो मास मोनसेखौ बानायना होथारगोन आङो मास मोनसेखौ दै अराय सम मासै हायाब्लाबो आं बे मास मोनसेखौ बेनो बानायनानै होथारनोसै एबार आं जाय मानसिनिफ्राय ओंखाम लाबोयो बेयाव आं टिफिन गासिबो रेडि खालामनानै आं जेरै बिदि लाबोयोना ओमफ्राय बिनि थाखायबो आं बेबायदिनो खालामना होनोसै आं जेरै नोंथांमोननि सिगाङाव दा खोन्थादोंना मोनसे बाथ्रा बुंदोंना आं बेखौ भिडिअ बानायनानैबो आं देखायगोन रायज्लायहैगोन आङो
दिनैनिफ्राय आङो माने दिनैनिफ्राय नंला गाबोननिफ्राय बोथिनै माने बानायहोसिगोन होमबाथाय आं जुदि 1500 होनांगौबाथाय 3000 होनांसिगोन आरो बे मानसिनि थाखाय 1500 ओमफ्राय आंनि थाखाय 1500 थांगोन आरो ना बोरैबा मोनो एखेबारे जि हायो आरो ना नेक्स्ट टाइमाव हायाबाबो माने आंनि गोसोनिफ्राय जि हायो बेखौ आं नाजानोसै आरो ना एकदम जोंनि बर' हारिनि गेजेरावबो ओरैबायदि दंना आसुरित आरो ना